गिबियावनो दिनैनि भारत उदांस्रिनि मोनसे मोजांथार बरायथाव बे सानाव जोङो बे नोंथांमोननि चेनेलखौ आखाइ खबजबै बरायनायजों लोगोसे सिबिनाय जासिग्रोबाय। दा बेजों लोगोसे जोङो दिनै जे जोंनि बे माइनावफुरि गुदि फरायसालियाव जोङो माने दा दिनै सानसेनि थाखाय जे हाबाफारिफोरखौ लादों बे हाबाफारियाव बे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जोङो उन्दै गथ'साफोरखौ खारनाय बारनाय होनायजों लोगोसे आरो बिदिनो जोङो फुंबिलियाव फिरफिला बिरहोखांबाय आरो फिरफिलाखौ जों मोननै थाखोनि बिरहोदों। मोनसेया फरायसालिनि थासारि आरो मोनसेया एकाडेमि। जाय एकाडेमिखौ लानानै जों दा हयथ' दसे जथुमबाय। फिल्डआवहाय थानाय परिबेस गैया, गरम बारा। दा बयबो उन्दै उनलाखौ जोङो सायख्लुमाव लानानै मोजाङै मथन सावरायलायबावदों। दा बे जोंनि दिनैनि भारत उदांस्रिजों सोमोन्दो लाखिनानै जों जे दिनै एकाडेमिनि सोमोन्दै सावरायबाय। बे एकाडेमिनि मुङै सावरायनायाव जोङो जोंनिफ्राय गलांनाय आं फोरोंनो मोननाय गथ'साफ्रा खेलायाव जा, मोसानायाव जा, आबाद मावनायाव जा, फरायनायजों लोगोसे जाय बिथिङाव जाय गथ'फ्रा जेराव दावगासारनायनि लामा मोनोमोन बे लामाखौ जोंनि LP स्कुल बा गुदि फरायसालिखौ नागारलांनाय लोगो लोगो एम इ स्कुल हाइ स्कुलाव गलाङोब्ला बिसोरो निस्सय माने लामा गोमाहैयो। मानोना गोजौ थाखोआव गाइड होग्रा गैया। आं जेसेबां गाइड होगोन बेखौ गाइड होग्रा गैयैनि गोबां गथ'फ्रा लस जालांबाय। दा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव जोङो 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै जोङो एकाडेमिखौ गायसनदों 27 मे 2024 मायथाइयावनो। आरो बे एकाडेमिखौ गायसननायनि गुदियावनो दङ जोंहा गेलेनाय बिथिङाव गथ'फ्रा दङ, नाथाय गाइड गैया। गाइडखौ जेराव आङो गावनो निजे साफा गेलेगिरि हिसाबै आं दा गथ'फोरखौ फरायनायजों लोगोसे मोनदांथि मोननायजों गथ'फ्रा गावनि मोनदांथिजों हयथ' जोङो गेलेनो रोंगौ, नाथाय गाइड गैयियावनो आन्दायजोबो। दा जेरै जोङो गोजौ थाखोआव आं दैथायहरनायाव बेनो आरो गोजौथारावबो आं थांजोबनो हानाय आंहा खाबु गैया। मानोना गुदि फरायसालिनि फोरोंगिरिनि बिबान थानानै माखासेयाव ओरै हरै गिदिंजोबनो हाया। खालि थाखोआवल' फोरोंनो हायो, दखर फिल्डआवल' फोरोंनो हायो। दा बेखौ नायनानैनो ओइबारनिफ्राय जों हयथ' गुदि फरायसालिनिफ्राय गलांनाय फरायसाफ्राबो हजों एकाडेमि मुङाव जुदि फरायनायजों लोगोसे सोलोंलांनाय खाबुआ जेरैबायदि दं। एकाडेमिया जाबाय जोंनिफ्राय गलांनाय फरायसाफ्रा थाखोआव रोंलांनाय फरायसाफ्राबो बे खेला बिथिंखौ गेलेफिनोब्ला नैबे एकाडेमियाव फैनानैनो सोलोंफैनो हायो। एकाडेमि होनोब्ला जों गोबाङा मिथियो, गोबाङा मिथिया। जाय गथ'आ जेराव एक्सपार्ट बेखौ नायनानै जोङो एथलेटिक्सनि गथ'खौ जों एथलेटिक्सआव हरगोन, फुटबलनि गथ'खौ फुटबलाव हरगोन, बेबायदिनो लागरिनि गथ'खौ जों लागरि गेलेहोगोन, आरो सोरखौबा जों उसु बायदिसिना बिथिं जों आर्सारिबो लांगोन, काबादिबो लांगोन लासैनो। अन्तत' सिङाव आङो दा उसुखौ सोबाय। उसुखौ मैया दाख्लैनिफ्राय सानथामै मोजां सोलोंबाय आरो बेवहाय स्टेटनि गेलेग्रा आद्रा सोलोंनायफ्राबो फैफिनजोब्बाय। दा बेखौ एकाडेमिखौ जों दाख्लै थांनाय नैबे मायथाइनिनो बोहैथि मायथाइनि 2024 मायथाइनि 27 मेआवहाय गायसननाय जाबाय। बेनिफ्राय जों जोंनि आइथु गामियावनो नैबे लागरिखौ डिस्ट्रिक्ट वाइसनि बादायनाय खुंफुंनानै सेलेकसन खालामदों। आरो बेवहाय जों आंनि बे गुदि फरायसालिनिफ्रायनो हौवासा हिन्जावसा गासै 18 जनमोन। 18 जनाव माने हौवासा 18 जन, हिन्जावसा 18 जन बेबायदि जादोंमोन सेलेकसना। नाथाय गासैयाव 9 जनल' थांनो हाबाय स्टेटआव। बे जाबाय न'खरनि मानसिफ्रा हयथ' थाखा फैसा आखाइयाव गैजोबामोन। बेनिखायनो बे 1500 एन्ट्रि फिसखौबो होनो हायै बेबायदि थासारियाव दा गोबां गथ' थालांदों। दा बिसोरखौ आलदा बिथिंजों दैदेनफिननो थाखाय जों दा नैबे जोंनावथ' एकाडेमि दंखासै नालाय, दा बिसोरो लागरियाव गेलेनो हायाखिसै। फुटबलाव थांगोन, फुटबलाव थांनो हाया, काबादियाव थांगोन, आरो फुटबलाव थांनो हाया उसुआव थांगोन। दा बेफोर गथ'फोरखौ बेबादिनो एकाडेमिनि गेजेरजों गोजौ थाखोसिम फोरोंथाइ होनानै गथ'फोरखौ जों फरायनायजों लोगोसे मेन फरायनाया बांसिन मेजरै दं हिसाबै जोंनाव दा एडिसनेल जों लोब्बा फराफारि हिसाबै बे गेलेनाय बिथिंखौ लांदों। आरो बे लोब्बा बिथिंनि फराफारियाव जों दा गथ'फोरखौ हयथ' जोंनिया नेसनेलसिम गेलेनो थांगासिनो दं 9 जन बे फरायसालिनिफ्रायनो। लागरि गेलेगोना नैबे आगस्ट लास्ट उइक नङाबा अक्ट'बर फार्स्ट उइकआव जासिगोन। 9 जन गेलेहैगोन। आरो ट्रफिया आं दा बावैसोनो लाबोगोन। माने आं सासे गथ'नो दोननो हरदोंमोन दाख्लै। बे ट्रफिफोरखौबो दायो जोङो रायजोआवनो देखायगोन, बयबो फरायसाफ्रा नुगोन। दा आसा खालामो बे एकाडेमिया गायसनजानायनिफ्रायनो थागोदै आगान सुरदों।
थागदै आगान सुरनाया बेनो जों सिङाव फिटफाट खालामखानानैसो जों निउस पर्टेलफोराव नुजानो हायो जुदि बुंगोरनायनि सिगां आखल आखु मावनायनि सिगां जुदि बुंगोरलाबायनानै खामानिया फांसन जायाबा मिनिंलेस बेखायनो जों सिङाव थागोद जानानैसो बेफोर जिनिसखौ जों निउस पर्टेलाव बुंनो हायो एकाडेमियाव फोरोंगिरि हिसाबै सोर सोरखौ मोननो हादों दा बेवहाय दङ जोंहा मोनसे समाव बे गथ'खौ आंनो फोरोंदोंमोन उदांस्रि नार्जारि जाय उदांस्रि नार्जारिया दा नेसनेल उसुनि जाज बिथांखौ आं क्लास 2निफ्राय बै समाव आं क्लाबनि सेक्रेटारिमोन आइथुगावनि मोनसे दैथुन क्लाबाव एथलेटिक्स गेलेहोयोमोन जों क्लाबाव बे समाव बियो थाखोनिफ्राय फरायनानै क्लास 8सिम आंनो गाइड लादोंमोन एथलेटिक्सखौ नाथाय बै समाव सरकारनि खुंथायफ्रा बेले बेजे खालामनानै गथ'खौ स्टेट गेलेनानै नेसनेलाव थांनांगौबाबो न'आव लायगोन नों न'आव थाथ'हैदो होननानै बुङै बुङै क्लास 8सिमाव मिसइउस थगायजादों बेनिफ्राय आं बे गथ'खौ दुखु मोननानै उदांस्रि नार्जारिखौ दानि जाय बियो चाइनायावबो गेलेहैखांखानाय ओमफ्राय बिथां बे उदांस्रि नार्जारिखौ आङो क्लास 8सिमनि उनावहाय मा खालामदों माने बेखौ नोङो एथलेटिक्सआव जुदि सुबिदा होजालाबा नोङो दस्रा इभेन्टआव थांनांसिगौ खेबसेनो मा खालामदों बेखौ आङो कम्फु जुद' किक बक्सिं टाइकन्ड' काराटे जुद' उसु 7था खेलाखौ आं रानिं गेलेहोदों बेवहाय बियो 12 मासाव 13था खेला गेलेदों 13था खेलायाव 11था ग'ल्ड मोननैल' सिलभार जेननाय गैया आरो थार्ड गैया जाय जिबननि गथ'सा उदांस्रिया दा उन्दैसा नंला सासे मेम जाफैनो हाबाय जाय भारतनिनो जाज उसुनि जाज जानो हादों बिथांखौ गोबाङा सिनायो गोबाङा सिनाया नाथाय बेखौ आं आंनि गामिनिनो आइथुगावनिफ्राय एथलेटिक्स गेलेहोजेनदोंमोन नाथाय एथलेटिक्सआव जाफुङैनि आं दा बेखौ उसुजों फोरोंहरदों आरो उसुखौ बियो थाबैनो बबे इभेन्टआ साबसिन होननानै सोंदोंमोन आं बै 11 बार मेडेलिस्ट जानाय ओमफ्राय बे मोननै सिलभार मोननायनि उनाव बबे इभेन्टआ साबसिन होननानै बुंनायाव बे उसुआ साबसिन होनबाय उसु बास नों उसुखौ सेलेक्ट खालामदो आरो नोङो थाबैनो आउट अफ इन्डिया जागोन होनना बुंनानै बै 2001 सनावहाय बेयो चाइनायाव गेलेहैदों दा चाइनायाव गेलेहैनायाव जोंना बे डक्टर बसुमतारी दं उसुनिनो दा टेकनिकेल कच बिथाङा दा बिथां उदांस्रि नार्जारियाबो चाइनायाव गेलेहैखानाय उसुजोंनो आरो लोगोसे डक्टर बसुमतारी दं बिथांमोन सानैयानो फैनानै जोंनि बे गथ'साफोरखौ दा माने उसु फोरोंगोन बा फोरोंगासिनो दं एकाडेमियाव दा जोङो फिसा फिसौ नेसनेल स्टेट थाखोनि नङा इन्टारनेसनेल गेलेगिरिफोरखौसो जों बेवहाय मोननो हादों आरो बिथांमोनहा बेवहाय फोरोंफैनायनि गुदि फुंखायानो जाबाय बिथांमोनहा आं बे साधारन एल पि फोरोंगिरि जानानै जे फोरोंदोंमोन गोदो समाव सिगां समाव फोरोंबोनायनि अननाय आरो मेहेरजों बिथांमोनहा आंखौ सापर्ट होनो फैफिनदों मानो होनबा आंनियाव गोबां गथ'साफोर दङ गोबां आं फोरोंगासिनो थादों बेखौ नुनानै बिथाङा सापर्ट होनो फैदों आरो दा बिथांनि गेजेरजोंनो बे फोरोंजानाय गथ'फ्रा नै दाख्लैयो लागुरि मोनसे चेम्पियन जाबोबाय स्टेट चेम्पियन जाबाय जोंनिया आरो दा जों नेसनेल गेलेनो थांगासिनो दं आरो बे माखासे स्टेप गथ'फोर फैगासिनो दं आरो दा बुंनो थांगोन आङो दा नोंथांमोनहा नुनो थांदों बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनाव दुरन काप जादों 733थि दुरन काप जे जादों बे दुरन कापाव नुनाय जाय गथ'फ्रा माने प्लेयार एस्कर्ट जानो हानाय उन्दै उन्दैसा गथ'साफोरनि बे प्लेयारफोरखौ जे एस्कर्ट खालामलाङो फिल्डआव बेवहाय नुनाय फिल्डनि एस्कर्ट गथ'फ्रा बे माइनावफुरि गुदि फरायसालिनि फरायसाजोब दा बेखौ नुनानै नोंथांमोनहा मा बुजिगोन समाज बिजोंनि मानसिया नुयोब्ला